खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म। रायजोआव दासान्दि गोबां दुंहाव थासारिया सोलिगासिनो दं। गोबां ओनसोलफ्राव गोबां बिबांनि सान्दुं दुंनायखौ सुबुंफ्रा सहायनानै थानो हायाखै। बबेबा ओनसोलाव 40 डिग्रि सेलसियास आरो बबेबा ओनसोलाव 38 डिग्रि सेलसियास जानानै दं, जायनि जाउनाव सुबुंफ्रा बिदुंखौ सहायनो हायाखै। गोबां बिबांनि सान्दुं दुंनायनि जाउनाव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना मोनसे बिथोन फोसावदों। फैगौ 27 मेनिफ्राय उननि बिथोन फैजासिम सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिनि फोरोंनाय समफारिखौ थि खालामनाय जादों। दुंहाव थासारि जानायनि थाखाय गासैबो जिल्लायावनो फरायसालिनि फोरोंनाय समफारिखौ सोलाय सोल' खालामनाय बादिनो बिटिआर ओनसोलावबो गासै सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफ्राव फोरोंनायनि समफारिखौ सोलायनो थाखाय बिथोन होदों। नंगौ, बे समाव गुदि फरायसालिनि समफारिया थिखानाय बायदियै 7:30 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम आरो गेजेर फरायसालिनि थिखानाय सम बायदियै 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम आरो गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि थाखाय 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम खालामनाय जादों। फिन फोरमायबावोदि, गुदि फरायसालिनि थाखोनि फोरोंनाय समफारिखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 11 रिंगासिम आरो गेजेर फरायसालिनि थाखोनि फोरोंनाय समफारिखौ 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम आरो गोजौसिन गेजेरारि थाखोनि फोरोंनाय समफारिखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 12 रिंगासिम सोलायनो थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना बिथोन होदों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, डाब्लिउपिसि एबा PVC, wooden flooring, wallpaper, steel roofing, soffit ceiling बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।